Hello लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल राजीब एंड व्यूज दा बिदिब्ला नैबेनो आंनि रुमा क'क्राझारनि बिसमुरियाव थानाय रुमा बेनो आं दायो फिन न'सिम थांनो ओंखारफिनबाय दाला मारो यार मारो ताला मारिबाय बे तालाखौबो नै बेयावसो दोनो जाहाथे फैबानो मोनो थ'दो बिदिब्ला बेयो बिसमुरि बाजारनि नुथाय आइ मादैमोना मैगं थाइगं फानगासिनो दङ दायो बे समाव दा बै नुहुरनायानो बिसमुरि बास स्टेन्ड बैयावनो आङो बास हमनानै बा ट्रेकार हमनानै कारिगावसिम थांनांगोन कारिगावनिफ्रायसो आंनि बड'लेण्ड बासखौ मोनगोन समाबो जाबाय बड'लेण्डखौ मोनाबाथ' थांनायाव जोबोद जारला जाखायो बेनिफ्राय हमनानै ला 6 आवार्सनि जारने ओंखायनो बड'लेण्डखौ जों हमथारनांगौ आं हाइ रड नालाय ओंखायनो गारि गुराफ्रा जोबोद होंगो दोंगो जायो साननि समाव हरनि समाव बेफोरबायदि गिदिर गिदिर ट्राकफोराल' खारो नाथाय साननि समाव गासिबो पार्सनेल गारि बास वेंगार टेम्पुफोरा खारजोबो ओंखायनो नोगोद दावराव दावसि जायो जिखुनु जाया मोजांबो नाङो समावनो जोङो गारिखौ मोननो हानायनि थाखाय आं बै अट'आवनो थांनांसिगोन कारिगाव थांगोन नामा अट' गाखोना लाबाय बैथिंजाय नुहुरनायानो आंनि जायगाया बिसमुरि बाजारा बेनो दा नोंथांमोनखौ आं आंनि रुमखौ देखायहरनो नागिरदोंमोन नाथाय नै बिथिंनिफ्राय नुहुरो खिन्थु दायो आं देखायनो हानाय नंला खोमा अट'आवबो रावबो गैया दिनै आं हारसिंखौनो ड्राइभार लाना थांगासिनो दङ जिखुनु जाया आंनि खामानियानो जाबाय बड'लेण्डखौ हमथारनांगौ जायखिजाया फैसाखौ जियानो ला आं बड'लेण्डखौ मोनबानो आंनि थाखाय मोजां जागोन थारैनो कारिगावखौ सफैथारबाय मोजां सान जागोन बे साना मानो होनोब्ला उदालगुरियाव थांनाय बड'लेण्ड बासआ दासो थांदों उदालगुरि थांखांनायनि उनावसो जोंनि डिमाकुसिनि बड'लेण्ड बासआ थाङो ओंखायनो आंहा सिउर जाबाय जे आं बड'लेण्ड बासखौ दिनै मोनखाथारसिगोन क'क्राझारनि कारिगाव चक होनोब्लाथाय जोङो बयबो मिथिखागौ जे बे जायगाया कमला बेफारिफोरनि थाखाय जोबोद फेमास जायगा मानो होनोब्ला थांनाय बोसोरफ्राव प्रमद बर' अर्थात बिटिआरनि चिफ आरो रनजित बसुमतारी बिथांमोना कमला बायनानै जायै नैबे जायगाखौ कमला बेफारिफोरनि थाखाय थुलुंगाथाव आरो कमला बेफारिफोरखौ जोबोद थुलुंगानाय होदों बिथांमोना आङो नैबे समाव हाइरड सिगनेल अर्थात क'क्राझार कारिगावआव दंफैयो बे कारिगावआव थानाय बे दैमालु जोहोलावनि अन्थाइ खाम्फानि सेरावनो आं गसंनानै दङ जोङो जायफोर मानसिया गुवाहाटी साइडनिफ्राय फैयो बड'लेण्डआव फैयो जोंनि राजथावनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझार सोहोराव फैयो अब्ला नैबे कारिगाव चकआवनो ओंखारनानै बा कारिगावजोंनो हाबलांनानै लेफ्ट साइडथिं हाइवेनिफ्राय लेफ्ट साइडथिं हाबलांनानै क'क्राझार टाउनाव 25 किल'मिटार थांब्लानो जोङो क'क्राझार टाउन अर्थात स्टेशनखौ मोनो आरो जायफ्रानिखौ गुबुन जायगाथिं थांनाय बासफोराव थाङो अर्थात गसाइगाव वेस्ट बेंगलनि बासफोरजों थांनाय मानसिफोरा नैबे कारिगावनि बे चकआवनो ओंखारनानै फिन गुबुन मोनसे गारिजों क'क्राझाराव थांनाय गारिजों लेफ्टजों थांनानै क'क्राझारनि गारियाव गाखोब्लानो क'क्राझार टाउनसिम जोंनि बे राजथावनिसिम सहैनो हायो ओंखायनो जायफोरानोखि गोदान मानसि बे बिथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ खालामनाय जादों जायफोरानोखि मोनथिखायो कारिगाव एरियाखौ बिथांमोननि थाखायथ' गोदो बाथ्रा नङा नाथाय जायफोर गुबुन जायगानिफ्राय बड'लेण्डनि गुबुन जायगानिफ्राय फैनानै नैबे क'क्राझाराव फैनो थाखाय एसे उसुखुथु जायो बिथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों बै नुनाय बड'लेण्ड बासआ दायो क'क्राझाराव थांगासिनो दङ जोंनि राजथावनि सोहोर क'क्राझाराव थानांगौबा नै अन्थाइ खाम्फा अर्थात जोहोलाव दैमालुनि अन्थाइ खाम्फानि सेरजों थांनांगौ जायो दायो जों थांगोना नैबेथिंजाय सानजाथिंजायनि थांगोन जोङो बे सानजाथिं थाङोब्ला जोङो बङाइगाव बरपेटा बायहाथा सारियालि गुवाहाटी मंगलदै बेफोरबायदियाव जों सहैनो हागोन आरो नैबेथिंजाय जों नुबाय थानाय बे सोनाबथिं जायो बियो बे सोनाबथिं थाङोब्ला जोङो
गसाइगाव वेस्ट बेंगल आरो वेस्ट बेंगलनिफ्राय मा जायगा मोनो बेखौथ' जोङो बयबो मिथिखागौ। दा बुंनो थाङोब्ला कारिगावआ गोदोहाय जों जेब्ला फैजेनो अब्ला बांद्राय डेभेलप नङामोन, नाथाय दायो बिल्डिंफोरजों जोबोद गिदिर टाउन जानानै फैबाय नैबे कारिगाव सकआ। न'आव थाङो नालाय आंबो एसे कमलाखौनो बायनानै लाबाय, फेमास कमलानि जायगा जिहेतु बे कारिगाव सकआ, ओंखायनो आंबो थाइनैसो लाबाय न'नि थाखाय। बै बड'लेण्डआव फैबाय। बै ग्रीन कालार नुहोनाय बे बड'लेण्ड बासआनो जोंनि डिमाकुसि साइडजों थांगोन आरो जों बे बड'लेण्ड बासावनो गाखोनानै जोङो न' फारसे आवगायलांनोसै। जोङो दायो गाखोबाय। बिथाङा जाबाय नेरसोन बरसें आसार। बिथाङा गोबाव साननि उनावसो लोगो मोनदोंलै दिनै। एखे लोगोनो क'क्राझाराव थायो मायो, थानाय जायगाया गुबुन गुबुन। गोबावथ' जाबायमोन लोगो मोनैया। एखे दिनै लोगो मोननानै एसे गोजोननाय मोनबाय। खोथा बाथ्रा शेयारिं खालामबाय। नोंथाङाल' नङा, नैबेयाव बे जोंनि गासैबो माखासे मानसियानो दङ जोंनि माबायाव। जोंनि सार बिथांमोना माखासेयानो फैखायो, जिहेतु खैराबारिनिफ्राय फैयोना नैबे डिमाकुसिनि बड'लेण्ड बास। बे बड'लेण्ड बासाव माखासे जोंनि खैराबारि जायगानि सारमोना फैखादों आरो दङ। दा बेजोंनो आङो बिथांजों लोगोसे जिहेतु गामि खाथि नालाय बिथाङा आंनि थाखाय मोनसे सिट लाखिबाय। बिथांनि थाखाय आं दिनै जिरायनानै फैनो मोनबाय। साबायखर थाबायलै नोंथां। नैबे दा जेरैबायदि सिटुवेसन जादोंना एसएफपिनि बायदिब्ला जायफ्रा नैबे सिट गैया गसंना थानायनि एलाउ गैया बासाव, ओंखायनो नैया दिनै बांद्राय गसंना थानाय मानसि गैया, गसंना थांनो होआखै आरो नै। बिसोरबो सासे सानै गसंना थानायफोराबो खाथियाव थांनाय मानसि, बिसोरखौ पुलिसजों फैयोबा जिरायनो होयोसै। दा बे साननैसोआव जोङो गसंना लांनायनि एलाउ गैया बासाव, ओंखायनो जनो मोनबाय, ओंखायनो फैनो मोनबाय आरो। दा बिदिनो जोङो बरपेटा रडनि सिमलागुरियाव दान्दिसे जिरायनानै एसे जामुं जाबाय आरो जामुं जाखांनानै जोङो फिन गारियाव गाखोफिननानै जों न' फारसे गोजोनै सफैफिननो हाबाय। आरो बेयावनो आं भिडिअखौ दोनथ'बाय। गोजोन्थों, नायनायनि थाखाय साबायखर।